खुलुमबाय रायजोफोर। आं दा नैबे समाव जोंनि सिसुपानि ओनसोलनि मोनसे 1 नं कदमगुरियाव दङ। 1 नं कदमगुरिनि बाथौ थानसालि, बिथांमोना बाथौ थानसालि गोदानै लुगासिनो दङ। बै नुहुरनाय थानसालिया, दा बे थानसालिखौ नै बिथांमोननि गामिनि माखासे सोद्रोमा दं, बे बिथांमोना मिथिगोन बेसे समाव आराम्भ' खालामदोंमोन, बेसेबां थाखा खरसा थांदों आरो बेसे समाव जोबगोन, बिथांमोना मिथिगोन। आं दा गिबियैनो बे आदाखौ सोंनोसै, दा बे थानसालिखौ बेसे बोसोरनिफ्राय आराम्भ' खालामदों, मा सनाव? मानगोनां जोंनि 1 नम्बर कदमगुरि गामिनि बै जोंनि जिथु धर्म बाथौ धर्मनिनो थानसालि, जों बेखौ फसंनायानो जादों जेनेबा 2022 ना 23? 23आव। 23, 22, 23 सनाव माने फसंनाय जादों, माने फसंनाय जादों। बेनिफ्राय बेयाव माने जोङो गामिनि बयबो आरोना रायजो राजायानो माने एसे मदद होलायनाय जादों। रां रुफानि, रां रुफानि थाखाय माने रां रुफाखौ न'खरनिफ्रानो जेनेबा माने थाइसे थाइनै सोरबा माने दान होनाय, सोरबा 5000 होदों, सोरबा 1000 होदों, सोरबा 3000, सोरबा 4000, बेबायदिनो खांनानै जेनेबा दा बेबायदिनो मावगासिनो दं आरो। मावगासिनो दं। बेहाय सरकारनिथ' जेबो माबा अबदान गैया? सरकारनि थांनाय बोसोर माने 5 लाख अनुदान होदोंमोन। मोननाय जादों? मोनबायानो जेनेबा धरि लक माने 5 लाख होनाय जादों जेनेबा। बे 5 लाखजों जेनेबा जों दा काम सालायगासिनो दं। दा बिसोर आरो बेबो थोहैया जेनेबा, माने जोङो माने बै थाखोथाम होनाय जादों ना, माने थालाया थालायनि थाखोथामनि सायावसो जेनेबा माने बे मन्दपा जासिगोन नालाय, बेयाव एसे माने আপনাर आरो नांबावगोन, आरो नांबावगोन आरो ना। दा माने आरो खांगासिनो दं आरो गामियैनो जेनेबा खांगासिनो दं। आচ্ছা, आं खोनानाय बायदिब्ला नोंथांमोना बे आघोन मासाव एसे रायजोफोरा माइबो हादोंमोन नामा? दा बेसे बे माइ हानायफ्रा बेसे मोनदोंमोन, बेसे हादोंमोन? हय, माने जोङो माने बेखौ एसे माने रायजोआनो माने मिटिं जानानै आघोन मासाव बयनिबो न'खराव माने माइ हानाय मोनसे थांखि लानानै जेनेबा जों हाबाय। हानायाव जों माने राङा जोंनि 1,36,000 जादोंमोन आरो माइ हानानै मोननाया, माइ हानानै मोननाय। आरो गामि गामि न'खर न'खर खांनायाथ' दङानो? गामियाव माने खांनाय दं दा, जेनेबा खांगासिनो दं आरो जेनेबा दा बेफोर फैसा माने फैथ'वाखै, दा फैसिगोन जेनेबा। दा सिजोन मोनसे दंथ'ना, दा गयनि सिजोन, किसुमान मानसियाथ' जोंनि बेयाव माने साख्रिबो गैया नालाय, सब मावनानै दांनाय जिखुनु आबाद माने बारि बागाननि सोरबा माने खेथि मावनाय, बेबायदिनो हाजिरा मुजिरा जानानै जेनेबा एफा एनै गरसे गरनै होयो आरोना। जाय एसे गोनांफ्रा माने एसे मदद होलायदों 5000, 6000 बेबायदि, सोरबा सोरबा होदों 10,000 बेबायदि होदों। जाय जा हायो आरोखि, जा हायो आरोना, जा हाया माने बेफोरा माने हाजिरा साजिरा मावनानै हायै मानसिबो थायोना गामियाव, बेफोरखौ माने जों एसां माने ओरैबो खनाय ए ग्रुप बि ग्रुप बानायदों आरोना। थिगानो। ए ग्रुपाव माने सोरबा 5000, बि ग्रुपाव 3000, सिआव थांदों माने আপনাर 1500, 1500 बेखौ लादों आरो। 1500आनो खम आरो? खम आरो, 1500आनो खम खालामदों आरो जेनेबा। दा बेनिफ्राय बेसेबां आरो खय बोसोराव बेखौ फोजोबनो सानदों? जोङो बेखौ अलरेडि जों माने कमप्लिट खालामनो थाखाय जों माने आगोलावनो बेखौ जिथु स्टार्ट खालामदोंमोन ना, बेयाव जों माने 15 बोसोर लादोंमोन। 15 बोसोर, 15 बोसोर माने बै जिरायसालिदों आरो बिदों जिरायसालि माने कमप्लिटलि आरो 15 बोसोराव माने जों माने बेखौ बिनि आयुखौ 15 बोसोर होदोंमोन आरो ना। दा बे जुदि माने আপনাर बै मन्दपा जोंनि बाथौ थाना बे जुदि मन्दपखौ 6-7 बोसोरावनो जुदि जों फिटिं खालामनो हायोब्ला होमब्ला बेबो माने जाहैगोन आरो ना। बिनि उनाव ओमफ्राय बिदिनो माने जों गामियानो माने फैसा खाङै खाङै बोसोर बोसोर दा आरो बैसागु फैगासिनो दं, बैसागुबो एसे माने ख्रिस्टि जोंनि मोसानाय माने जों कालसारखौ बेखौ लाखिनोसै माने लोगोसेनो बे जिरायसालिखौबो लुनाय जागोन बेबायदिनो माने सानदों आरो ना। फैसा जाबाथाय बेखौबो माने लुनोसै बेबायदि आरो ना। दा बेयावनो आरो रायजोफ्राबो एसे जिहेथु माने धर्मनि खेथ्रआव माने एसे। मोजां मोजांनो माने रायजोफोरा मोजां थाथों होननानै जेनेबा बयबो माने मिथिङाव बेयाव आर'जआव खननानै जेनेबा जोङो माने बयहाबो माने रां रुफानि थाखाय एसे अननानै बयबो होनो हानो मदद होनो हाथों होननानै जों बेखौ गामिया माने रायलायबाय थायो आरो। दानिया जोबोद मोजां दा कदमगुरि गामिया बेबायदिनो रायजोनि अनसुंथाइजों बिथांमोना थानसालि लुगासिनो दङ आरो 2-1 बोसोरनि उनाव जिरायसालिखौ बिथांमोना लुगोन। दा जा हक गुबुन गुबुन गामियावबो जाहाथे बेबायदिनो गामिनि रायजोफोरा गाव गावनि गामियावनो रां रुफा कालेकसन खालामनानै जाहाथे रायजोफ्राबो एसे गोसो होनानै बेबायदिनो मोजां थानसालि लुना लायो, आं बेखौ आसा खालामबाय। आरो गुबुन गुबुन जायगायाव बिदिनो लुगासिनो दङ, दासिम मोजां मोजां थानसालि बाथौ थानसालि जागासिनो दङ। आरो जाय माखासेफोरा गामियाव बेबायदि मोजां थानसालि जायाखै, आं बिथांमोनखौबो बेबायदि जाहाथे मोजां साखोन सिखोन थानसालि लुना लायो, आं रायजोफोरखौ एसे रिकुवेस्ट खालामबाय, खुलुमहरबाय, जाहाथे बिथांमोनाबो मोजां मोजां बिदि थानसालि लुनो हागोन, आं रायजोफोरखौ आसा खालामबाय। बेनिफ्राय आंनि दिनै बे जि रामसियारि इउटुब चेनेल बिथांमोननि एसे सुंल' मिथिनायखौ आं एसेनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। खुलुमबाय।